हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननो गुगोल पेनि सोमोन्दै खिन्थानो सानदों जे गुगोल पेखौ माबोरै जोङो बाहायो आरो गुगोल पेजों माबोरै गुबुनफोरनो जोङो फैसाखौ ट्रेन्सफार हरनो हायो। बेनि सोमोन्दै आङो दिनैहाय नोंथांमोन बयनोबो खिन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांदो। गुगोल पेखौ बाहायनायनि सिगां जोंनियाव मोनसे एप्स थानांगोन। बे एप्सआनो जाबाय गुगोल पे। बेखौ प्ले स्ट'राव थांनानै प्ले स्ट'रनिफ्राय जोङो डाउनल'ड खालामनांगौ। गुगोल पे जोङो बे एप्सखौ डाउनल'ड खालामना लाग्रोनांगौ। बयनिबो सिगाङावनो जोङो बेखौ इनस्टल खालामबाय। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ, नोंथांमोना जोबजासिम नायलांबासो बुजिलांगोन। इनस्टल जाबाय। दानो जोङो गुगोल पेखौ अपेन खालामनोसै। बयनिसिमबो मोनसे मिथिहोनाय, गुगोल पेखौ जोङो बाहायनायनि सिगां मोनथाम जिनिसा जोंनाव थाथारनांगोन। बे जाबाय फार्स्टआवनो बेंक एकाउन्ट, सेकेन्डआवहाय जाबाय एटिएम कार्ड आरो थार्डआव जाबाय नोंनि रेजिस्टार मबाइल नाम्बारा। जा एकाउन्टआव नोंनि रेजिस्टार मबाइल नाम्बार दङ बे थानांगोन, मोनथाम जिनिसा। बेनिफ्राय चइस लेंगुवेजाव जों इंलिसखौ होबाय। बेनिफ्राय नैबेहाय नोंनि बबे एकाउन्टआव नोंनि रेजिस्टार नाम्बारा दङ जोङो बेखौहाय टाइप खालामनांगौ। बेनिफ्राय नेक्स्ट। गावबा गावनि जिमेलखौ होदो, बेनिफ्राय नेक्स्ट होदो। बेनिफ्राय अट'मेटिकलि बाहाय बे OTP-आ कानेक्ट जाखागोन। दानिया बाहाय मोननै अपसन दङ। नोङो गुगोल पेखौ खुलिनायनि सिगां स्क्रिन लकजों खुलिनो ना गुगोल पिनजों खुलिनो। दा नोङो बाहाय स्क्रिन लकजों खुलिनोसै। गावबा गावनि बेंकखौ सार्च खालामदो। आंनिया स्टेट बेंक। ओमफ्राय एलाउ थुदो। जाबाय। ओमफ्राय बाहायो सेलेक्ट योर एकाउन्ट दं। आंनि एकाउन्टआ खुलिखानायखा, बेखायनो आङो आंनि एकाउन्टखौ सेलेक्ट खालामसै। ओमफ्राय बाय इन्टार योर UPI पिनखौ थुदो। एकाउन्टआ एड जाबाय। नोङो नोंनि एकाउन्टआव बेसेबां फैसा दं बेखौ चेक खालामनोबा नैबे चेक बेलेन्सआव थांदो। नै दा आंनाव फैसाया 40 थाखाल' दङ। जोङो फैसाखौ गुबुननो माबोरै ट्रेन्सफार हरो आङो बेखौ दानो खिन्थागोन। बेनिफ्राय नैबे निउआव थांदो। निउआव थांनानैहाय नैबे बेंक ट्रेन्सफार दङ। नोङो जाय मानसिनो फैसाखौ ट्रेन्सफार हरगोन बे मानसिनि नाम्बारखौ, एकाउन्ट नाम्बारखौ बाहाय होदो। बेनिफ्राय खनसेबाव बाहाय थुबावदो। बेनिफ्राय IFSC मोनसे कड थायो, बेखौहाय होदो। नोङो फैसाखौ हरगोन बे मानसिनि नामखौ नोङो टाइप खालामदो। बेनिफ्राय कन्टिनिउआव थुदो। खनसे थुखांनानै नोङो बेसेबां फैसाखौ हरगोन, आं ओरैनो एग्जाम्पलनि थाखाय होदों, थाइसे आं हरगोन। बेनिफ्राय नेक्स्ट। बेनिफ्राय नोङो मानो हरगोन बेखौहाय
होदो ट्रेन्सफार बेनिफ्राय प्रसेस पेआवहाय नोङो थुदो पेड जाबाय नै दा फैसाया ट्रेन्सफार जाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि बुजियाखैबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना आंनि चेनेला जुदि गोदानबा अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामदो एसेनोसै गोजोन्थों